যিসকল এনডিপি আমাৰ বিপিএফৰ লগত আছে এই এনডিপি সকলৰ বিষয়ে মই আগতে স্পষ্ট কৰি দিছোঁ কিন্তু পৰহি দিনাখন চাগে দুই দিন আগত তেওঁলোকে কৈছে সকলো এনডিপি কোঅৰ্ডিনেশ্যন কমিটিৰ মেম্বাৰসকলে বিপিএফক ভোট দিব বুলি কৈছে। মই কিন্তু এটা কথা স্পষ্ট কৈছোঁ, আমাৰ 4টা এনডিপি গোটৰ এটা গোটটো এক্সপেল হোৱা গোটহে, ধীৰেন বড়ো গোটটো সেইটোতে এক্সপেল হোৱা গোট, কিন্তু আৰু এটা গোট আছে ৰঞ্জন দৈমাৰী গোটৰ কিছুমান এনডিপি কেডাৰে আজি হাজিৰা খোৱাৰ বাহিৰে বিপিএফৰ হয় হাজিৰা খোৱাৰ বাহিৰে আৰু একো নাই। তেওঁলোকে হাজিৰাই খাই আছে 2014 চনৰ পৰা। আজি আপোনালোকক মই এটা প্ৰমাণ দিবলৈ গৈ আছোঁ কেইদিনমানৰ পাছত ইউপিপিএলৰ হৈ পেলাই, কিয়নো 75% এনডিপি আৰু লিডাৰ ইনক্লুডিং ৰঞ্জন দৈমাৰী আমাৰ ইউপিপিএল পাৰ্টিক ছাপোৰ্ট কৰে। সেইটো আমি খুব সোনকালে প্ৰমাণ দিবলৈ গৈ আছোঁ। গতিকে বৰ্তমান যিসকলে বিপিএফৰ হৈ কেম্পেইন কৰি আছে তেওঁলোকে হাজিৰা খোৱা এজন মানে হাজিৰা খোৱা স্পিকাৰ হিচাপে বিপিএফৰ হৈ পেলাই কাম কৰি আছে, বাকী একো নহয়। एनडिपि आरखौ प्रमद बरुवा नासयदों होननाय रावखौथ' जोंनि दुलाराय बर'फोरा खोनायोबा लाजिगोन एबा मिनियोसो। मानोना जेब्ला जोंनि नाब्ला सारा जेल जादोंमोन कनभिक्टेड जानानै, बे समाव प्रमद बरुवा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। बे समाव जोंनि बिटिसिनि खुंथाय, आसामनि खुंथाय, सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि खुंथायावबो जोंनि हाग्रामा महिलारियानो दंखायो। गतिके बे मोनसे पलिटिक्सनि मोनसे खोन्दोसो, जाय बाथ्राखौ दिनै हाग्रामाया बुङो, नाथाय जोंनि बे हारिमुना सारिमु होननाय सासे एनडिपि आरनि मा होनदों पिएस ना मा आं बेखौ मिथिला, पार्सनेल सेक्रेटारिनो बिथांनि बुंनायखौ आं आसरित मोनदों। बिथांमोना आसरित जानो गोनां गैया। 2014 सननिफ्रायनो जाय बिथांमोना दिनै बिपिएफनि जानानै बाथ्रा बुंगासिनो दङ, बिथांमोना खामला जाबोबाय थाखादों। दिनै हारिमुवा मोनसे मिथिङावहाय खामला लानानैसो हाजिरा फैसा फिस लायैसो बिपिएफनि जानानै दुंग्राय सेलेखा गलायलायनाय, मोदै गलायलायनाय लेक्सार होफ्लानानै मानसिफोरखौ इमसनेल एटाचमेन्ट खालामनानै माने बिपिएफनि सापर्ट होनो थाखाय खावलायदों। खिन्थु रायजो राजाया थगायजाना दिनैनि दिनाव, मानो होनोब्ला दिनै नाब्ला सारा कनभिक्टेड जाखानाय हिसाबै जोङो बिथांखौ बख'नो हायै अबस्थायाव थानायखायनो जोङो एकर्डनि गेजेरजोंबो बख'नो हायाखै। खिन्थु दाखालि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बाइट होदोंमोन, बिपिएफआ दिनैसिमबो गोहो दङ नाब्ला सारखौ लोगोसे थांनाय जेल जानाय 1 जननिख्रुइबो बांसिन फासि होजाहां मानसिफोरखौ बख'नो हानायनि। खिन्थु बिपिएफआ बै पलिटिकेल सार्थनि थाखाय गावसोर देरहानायनि सार्थजोंनो बिथांमोना दिनै रावनिबो जानानै बा एनडिपि आरएसपि जियानो जायाथों मानो बिनि जानानै खामानि मावनो नागिराखै। मानोना बिथांमोना रां जाख्ल'दों। बे जाख्ल'नायखौ बासायनो थाखायनो दिनै बिथांमोना माखासे जोंनि एनडिपिनि सोद्रोमाफोरखौ खामला लायै जोंनि रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै इमसनेल एटाचमेन्ट खालामनायनि मोनसे खोन्दोल'। मोनसे बाथ्राखौ रोखा जा, मानोना बावैसोनो सिगां एनडिपि आरनि सासे सोद्रोमायाल' नङा, बे सोद्रोमाजों लोगोसे 70% एनडिपि आरनि मानसिफ्रा दंफायो, हाइडेनाव दङ। नोंथांमोना नुदों नामा मालाबा एनडिपि आरनि सोरबाया इउपिपिएलआव हाबनाय, बिपिएफआव हाबनाय? बिपिएफआवबो हाबाखै, इउपिपिएलआवबो हाबाखै। सानैसोआ दिनै बिनिनो खाबु लानानै मा खालामदों, खामला जानानै बिपिएफनि जानानै बाथ्रा बुंगासिनो दङ। बिपिएफआवबोथ' हाबाखै बिथांमोना, इउपिपिएलआवबोथ' हाबाखै। खारना मा? बेखायनो जोङो बावैसोनो प्रमाण होनो थांनो नागिरदों, 70% एनडिपि आरनि सोद्रोमाफोरा इउपिपिएलआव जयेन जानो थांगासिनो दङ, 100% सियर।